लोगोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनानै फुल भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय जानांगौ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जागोन गंगार हाजो आरो बे मिउजिक भिडिअखौ जों देंखोमाला क्रिएशन मुंनि बेनाराव नुनो मोनगोन। जाय मिउजिक भिडिअआव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन पुजा मुसाहारीजों लोगोसे पिके दैमारी। बे मिउजिक भिडिअनिनो कनसेप्ट डिरेक्शन आरो करिय'ग्राफखौ खालामदों जों बयनिबो फेभरेट लिसान रामसियारि बिथाङा। मेथाइखौ रोजाबदों मोनसोम बर' आरो नितामनि बर' बिथांमोना। डिअपि खालामदों अनसु ब्रह्म बिथाङा। बिदिब्ला लोगोफोर फुल भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'नोसै।